हेलो दोस्तों, नमस्कार। आज मैं आप सबके लिए एक बोरो गाना लेके आया हूँ। लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनै ससे बर' मेथाइ खनगोन। छोटा सा मतलब थोड़ा लाइन है, मैं बोरो गीत गाने वाला हूँ। अगर अच्छा लगे तो कमेंट में बताना, अगर अच्छा नहीं भी लगे तो भी बताना, ठीक है। और लोगोफोर नोंथांमोना बुंदो, कमेन्टआव फोरमायदो। एन्ड हायोब्ला मिथिखायो नङा होमबा, साबस्क्राइब खालामना होदो। मेरे गारे मेरे सा पमा गारे मेरे सा गावदां अखाफोर बायदि नोंनि महरा गोजों हाथरखि बायदि नोंनि मेगना लाजिस्लु मिनिस्लु नोंनि गुस्थिया माबा बुङो थाराय खानायजों लावजें आसि नोंनि गेलेयो गावदां अखाफोर बायदि नोंनि महरा गामा गारे सा नि सा गामा गारे सा नि सा गोदोना फैलाव लांगोनानि मोखाङाव गोदोना फैलाव लांगोनानि मोखाङाव सोरखौ नेयो सोर जेखौ गेलेयो गावदां अखाफोर बायदि नोंनि महरा गोजों हाथरखि बायदि नोंनि मेगना लाजिस्लु मिनिस्लु नोंनि गुस्थिया माबा बुङो थारायनाय खानायजों लावजें आसि नोंनि गेलेयो। Okay दोस्तों, thank you so much for watching and please kita subscribe कर देना, लोगोफोर subscribe खालामना होदो। and बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लांबाय थानो नाजागोन। Thank you, bye bye।